फार्स्ट अफ अल जों थांनानै स्टेसनाव निउ बङाइगाव मोनहैगोन जोङो फुङावनो मोनहैगोन मोनहैनायालाय आरो खैथासोआव लेट ट्रेना मोनथिया थाबबो सहैनांगौ आरो बिनि गेजेराव जों फार्स्ट पुलिसाव थांगोन नामा आबसु अफिसाव थांगोन फार्स्ट जों आबसु अफिसाव थांगोन आरो आबसु अफिसनिफ्राय जोङो पुलिस मोननायखाय स' लिंहरनो थांगासिनो दङ ट्रेनाव दङ आरो जों आंनि मिसना दाबो थांखिया दासिमबो साक्सेस जायाखै जेब्लानाखि आं बिनि न'सिम दोनहैया अब्ला थांखिया जोबनाय नङा स' न'सिम सहैनायसिम भिडिअ बानायगोन आङो आरो माने बानायगासिनो दङ क्लिप खालामगासिनो दं बेखौ उनावहाय डाइरेक्टलि आपलड खालामगोन आरो ना स' दायो मानसियाथ' मोजाङानो गोजोननाय मोन्दों हेपि जोंना आदैयाबो गोबां गोजोननाय मोन्दों गोजां स' जों थांगासिनो दङ आसामाव सहैगासिनो दङ गाबोन सहैगोन जोङो ओमफ्राय बेखौ दोनहैनांगौ आरो खामानिया जाबाय जोबथा गेजेराव बङाइगावनि फन फैदों माने चेरिटिनि फान्ड बायदिसिना डनेसन होगोन बिसोरनि खोथासै बाट बिसोर लोगो हमगोन होनना बुंदों डाइरेक्टलि कल खालामनानै लादों ओमफ्राय आं डाइरेक्टलि मुंखौ मेनसन खालामना होखाबाय आं दायो बाट आरोना गावसोरसो बुंदों दा नङा होमबा रेकर्ड दङ बानायनो हानाय माखासे सुबुंफोरा बुंदों हाय आदा हाय जै बर' हारिनि जै दिनैसो नामा आदा फैदों आदा मोजां दंना मोजाङानो दङ गुजुनाय जादों एसे बेल'सो ओमफ्राय नेल्स थायो कामाख्या ट्रेनाव दा आदा फैबाय था अके जितु बर' थेंक इउ स' माच मिस्टार हासथाय जै स' लोगोफोर बेनो नोंथांमोना लाइभ फैजानो लुबैदोंमोन मैयाबो आं दाख्लैबो आं लाइभ फैदोंमोन बाट नेटवर्क प्रब्लेमनि थाखाय आं फैनो हायासै जों थांगासिनो दं जायखिया लानानै जियानो जाया मानो फिसाबाबो जोंनि थाखाय बिराद गेदेर माने जाथाय जुदि मोनफिनामोनब्ला बेसेबां दुखु थागौमोन आदैनाव नङा होमबा औ दुखु थागौमोन बि न'खराव दुखु थागौमोन दा मोनफिनबाय बयबो खुसि नोंसोरबो खुसि आरो बे मोनसे जारिमिन जाबाय कि जोङो मानसिफ्रा जों गावसोर खौसेथि जायोब्ला जों मानसिफोरखौ मोनफिनो अनलायनाय होयोब्ला जों मोनफिनो नङा होमबा स' जोंनि बर' हारिफ्रा गासिबो जायगायाव गोसारनानै दंजोबो बै गोसारनायफोरखौ जोङो मोननो हायो जुदि जों गोसो जायोब्ला खोन्थाहरलायोब्ला दा जुदि माखासे सुबुंफ्रा खोन्थाहराब्लाथ' जों मोननाय नङामोन स' जों खोन्थाहरनायखौ मोनबाय आरो थेंक इउ स' माच गासिबो रायजो राजाफोरखौ नोंथांमोना हेफाजाब होनायनि थाखाय आंखौ मदद होनायनि थाखाय हरखाब बसुमतारी बहा दं ब्रादार आङो नै ट्रेनाव दङ बड'लेण्डआव फैबाय नामा येस थांगासिनो दं हेल' ब्र मारै खबरा मोजाङानो सुनिल बर' हाय मा आदा मा खबर मोजाङानो बिपि ब्लग चेनेल मोजां जादों अके हाय सार दिपक मुसारि हाय मिस्टार हासथाय आं जा मोजां मोनखायो आदा नोंखौ थेंक इउ स' माच फंबाय ओमफ्राय बिबुंसार ब्रह्म नोंनि नाम्बारखौ नांगौमोन आदा आंनि नाम्बार जाबाय 7740039057 7740039057 आंनि बे नाम्बार वाट्सआपावबो दङ कलबो खालामनो हागोन बाट आं रिसिभ खालामाखैब्ला सानना लाबानो जाबाय कि आं माबा मोनसे खामानि मावदों गाज्रि मोननो नाङा उनाव कल खालामफिनबानो जाबाय दे थांदो मोजाङै सहैनो स' गाइस नेटवर्क प्रब्लेममोन स' बिनि थाखाय जाबाय स' गाइस थांगासिनो दङ जायखिजाया लोगो मोनलायगोन फैगासिनो भिडिअ बानायनानै गोबां भिडिअ खालामबानो जाबाय नेबानो जाबाय बाय जै बर' हारिनि जै आरो जै बर' हारिनि जै